Karena dah goजोना रावनाबो गैया अकल गोजोना प्रमद बर' आदानि खुगायावल' गोजोन दङ ओनसोलाव रियेलिटियाव गोजोननाय गैया। एम ए पास बि ए पास जानाय फरायसाफोरा गावसोरनो जगाजग लाफैदों जे बिटिसिखौ बासायनो नांगोन, बिटिसिआ जोंनि देश, बिटिसिआ जोंनि देश होननानै बिटिसिखौ बासायनो नांगोन होनदों। दा बिथांमोना फरायफुनाय रावबो गैया, सोरबा एम ए पास जानाय, सोरबा बि ए पास जानाय, क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनिफ्राय पास जानाय, बरमा कलेजनिफ्राय पास जानाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पास आउट जाजोबनाय गोजा। जे भारतनि संबिधाना इउनिभार्सेल एडाल्ट फ्रान्सिस जाय 18 बोसोर जायो बेनो भट होनाय मोन्थाय दङ। 18 बोसोर जानायनि उनाव गारि लाइसेन्सबो मोनो, गावहा नोङो मा होनो साननो हानाय केपासिटिया जायो। दा बिथांमोना सब 18 बोसोर बारसोमनाय बि ए पास एम ए पास गोजा। दा बै फरायसाफोरा बुंफैदों जे दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनानै पास जाबाय, दिनै CIT आव फरायनानै पास जाबाय, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै पास जाबाय। दा CIT खौ सोर लुदों होनदों? हाग्रामा महिलारि सार CIT खौ लुनाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ हाग्रामा महिलारि सार लुनाय, प्रमद बर' लुनायथ' गैया। दा बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै गियान मोनबाय, मा होनो एम ए पास जाबाय, हाग्रामा महिलारि सार लुनाय CIT आव फरायनानै बिथांमोना ग्रेजुवेट जाबाय। दा दिनै हाग्रामा महिलारि सारा गावसोरनो फरायनो परिबेस मोनसे होदों। दा ओंखायनो हाग्रामा महिलारि सार लुनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै, कलेजाव फरायनानै, मा होनो इन्जिनियारिं कलेजाव फरायनानै दा हाग्रामा महिलारि सारनि जानानै खोथा बुंनो नांगौ। हाग्रामा महिलारि सारासो जोंनो लुनानै होदों होनदों, प्रमद बर'आ लुनानै होनाय जेबो गैया। दा प्रमद बर'आ लुनानै होनाय इउनिभार्सिटि दंबा हयथ' प्रमद बर'जों थांगौमोन खोमा। फेरेंगा लुनानै होनाय जुदि इन्जिनियारिं कलेज दंबा फेरेंगाजों थांगौमोन खोमा। दिनै हाग्रामा सार खाम्फा सारजों मानो लोब लोब फैदों? मानो होनबा बे इडुकेसन इन्स्टिटिउसनफ्रा बिथांमोना लुजोबनाय गोजा। दा ओंखायनो बै सेंग्रा सिख्लाफ्रानो गावसोरनो बुजिनानै बि ए पास जानाय, एम ए पास जाखांनानै बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों। दा बावसोरबा भारतनि संबिधानखौनो जुदि बोखारलायनानै सोरबा जुदि जबरदस्ति बुंनो सानोब्ला बिथांमोननि खोथा। दा बिथांमोनजों थाङाखै, बिथांमोनजों थांबा बिथांमोना गोजोननाय थागौमोन खोमा। नाथाय फरायसाफ्राबो बुंदों जे हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ लुनाय, CIT खौ लुनाय, बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ लुनाय, बिथांमोन लुनाय इउनिभार्सिटियाव फरायखांनानै बिथांमोननि सायाव सेन्टिमेन्ट दं, माया मोजां माया गाज्रि फरायसाफ्रा साननो हानाय केपासिटि दं। ओंखायनो बिथांमोननि नोजोराव प्रमद बर'आ रायजो राजानि खामानि मावाखै। प्रमद बर'नि गेजेरजों UPPLजों बिथांमोननि फिउचार सेफटि नङा, बिथांमोननि लाइफआ सेफटि नङा। ओंखायनो गावसोरनि लाइफआबो सेफटि जानो नांगोन, देशआबो बासायनो नांगोन। ओंखायनो BPF दोलोआव बिथांमोना फैदों आरो मोजां गाज्रिखौ साननो हानाय बै फरायसाफ्रा फुल मा होनो बिथांमोना फ्रिदम दङ आरो बेखौनो भारतनि संबिधान आरो बिनि थाखायनोथ' इन्डिया डेम'क्रेसि, इन्डियान कनस्टिटिउसना बिउटि अफ दा मा होनो डेम'क्रेसियाव बेनो मोनसे बिउटि नङा होमबा, बेनो मोनसे समायना, सबहाबो साननो हानाय, बिजिरनो हानाय मोनथाया दङ। ओंखायनो बे फरायसाफोराबो बिथांमोना साननो हानाय, बिथांमोना बुजिनो हानाय आरो बिथांमोना ओंखायनो BPF दोलोआव फैदों आरो बिथांमोना BPF दोलोआव फैनानै मोजाङानो मावदों। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैयो, सोरबा सोरबा जुदि लिडार जानो सानो, समाजनि खामानि मावनो सानो, हारिनि खामानि मावनो सानो, नोंहा जुदि गोजान गोजान खुनु न'खराव लिडार गैया, नों जुदि गावखौनो हारसिं सानोब्ला नोंजों हाग्रामा महिलारि सार दङ, हाग्रामा महिलारि सार खाम्फा बरगयारि सार बिथांमोना दङ। नों जुदि लिडार जानो लुबैयो, नों जुदि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनो लुबैयो, नों जुदि ओनसोलनि मोजां समाजनि खामानि मावनो लुबैयो, BPF दोलोआव जगाजग खालाम आरो नोंजों आंजों मिलायनानै BTCखौ बासायनो नांगोन। BTCआ प्रमद बर'मोननि आखायाव थायोब्ला BTCआ दंस'सो जालांगोन, UPPLनि आखायाव थायोबा BTCआ दंस' जालांगोन। बे जोंनि देश बासायनांगोन। प्रमद बर' हटाव, देश बासाव, प्रमद बर' हटाव, BTC बासाव, बे स्ल'गानखौ मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार होदों आरो बे स्ल'गाननि गेजेरजोंनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बोदोर जानानै हाग्रामा महिलारि सारजों बाहागो लाफैदों।